नारजि ओंख्रिया नारजि अमा बेदर संबाय आरो इयाव गोदौगासिनो नै सायहाखै बारा स्रांथार नुवाखै आरो मोनाबायदिसो नुबाय खुलुमबाय आंनि कुनजुमनि इउटुब चेनेल आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आरोना दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै दिनैहाय माने आङो आइमोनहानावसो दंफैयो आरोना आलासि जानो फैदों बेनिफ्राय आइमोनहानाव थानायखौनो एसे माने दिनैनि ब्लगा आइमोनहानाव थानायावनो ब्लग बानायनोसै आरोना आइमोनहानाव थानायखौनो एसे ब्लग बानायनोसै बेनिफ्राय बेखौनो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर गोदो बिदिब्ला आं भिडिअखौ जागायलांसै आरोना बेनिफ्राय नै जोंहा रानिया बिबौआ माने दखानिखा नालाय जोंहा ना रानिनि बिबौआ बेनिखायनो माने नै मेथाइ जाबायानो आजादेबाबो मालाय फुरा गावनि बिबौनि मेथाइ जाबाय थायो ओमफ्राय नै सासेयाबो दाख्लैनो दंफैखायो आरोना इयो बेखौनो जोङो लांनो फैदों बाबुआ दाख्लैनो फैदोंमोन ओमफ्राय माला थांगोन हो दाहाय थांसै आरो आजा नों मा जादों हा मा मेथाइ मेथाइनि नामा मा नाम दे एबिसिडि मेथाइ रानिया आंनोसो होबोबाय माथो नों जादो नोंना मा मेथाइ सनाना बेनिफ्राय नै बाजैया मालाय गाजर लेमदों नै गाजरा सातनि लगायनो खोमा मा सातनि लगायगोन दा मा लगायनो कबिफोरबो लगायगोन दा मा जाखो ना ओरैनो ए फैसा मेथाइनि नै बाजैया माने अमा बेदर एवगासिनो दं आरोना अमा बेदर एवदों अमा बेदरजों नारजिजों संनो नागिरदों नै बेदरा एवगासिनो दङ नै बेनिफ्राय आइमोना मालाय माबा लामदों बेसर लामदों नै बेनिफ्राय नै सिबिंबो लामना दोनदों नै संग्रायाव सातनि हानोसै नै गाजर कबिबो हाबाय नै ओइ नोंसानि नङा जोंहानिसो लानोसो थांनो नागिरदों आं लाबोफानायानो गावसानिनो हाजाया Ada bisa. Itu aku mau nanya jelaskan lah. Krik. Ih, Aiman ini dawa nih. Krik. Dawa adar bidung hai. Adar sarna apa ini? Dana mama oंख्रि संदों नायनोसै आरोना. बेयाव मा ओंख्रि संदों बा? कबि आलु लाब्रा जि मोजां नै बेनिफ्राय नै नारजि ओंख्रिया नारजि अमा बेदर संबाय आरो इयाव गोदौगासिनो नै सासेया बाजै सासेया एकदम न' सिबगासिनो दं आरो पाक्कानि न' नै बिसोरना सासेया नै जि गोथाव जाखाबायना गोथाव मोनथारबाय सातनिखौ साखिना नायनो दे होनबा एसेयावनो जानायना नायनोसै आं जानायना नायनोसै नै बाजैया जानायनो होबाय सातनिखौ गोथाव जाबाय नै आइया एकदम दुब्लियाव थांदोंमोन आरोना दुब्लि माबा
मैगं फोसाबनो थांदोंमोन आरो दुब्लियाबो गोजानावसो नालाय मैगं बागाना इनिफ्राय थांदोंमोन ओमफ्राय नै दासो सफैनानै आइया ओंखाम जागासिनो दं नै ओंखाम जाबाय जोंथ' दहाय जाखांजोब्बाय आरो नारजि ओंख्रिजों ओंखाम जाबाय ओंखाम जागासिनो नै आइया नारजिजों अमा बेदर नारजिजों अमा बेदर होनदों आइया ओरैजाय नाहर गाजर सातनि कफि लाब्रा जाबाय होनलाय ओमफ्राय नों बारियाव मा मा मावना फैखो लाफा गथायखौ दांना फैबाय हाग्रा जोगोनार थाइनैबो लाना फैबाय जोगोनारबो मोना थाइबाय जोगोनार कफि फानहरबाय बारिनिफ्रायनो फानहरखादों नोङो मा बारिनिफ्रायनो फानहरखादों नोङो ओइनै आदायाबो जाखाङाखै दाबो जागासिनो दङ बिमा फिसा सानैजों जाबाय आरो नोंबो नांबावगौ ओंखाम